नै आदैयाबो बैसा बारा जायाखै दा 64 खुनुदिन जोंनि बर' समाजावहाय बेबारबायदि जोङो बोराय बुरि जरा मोसाफेराखैमोन थ' दिनै जोङो गिबि खेब जोङो मोसाजेननो नागिरदों दावानि बिबार बैसागोजों रिलेटिभ देहा अ बैसागुजों बेखौ आं दिनैसो नुबाय बे दावा मानो जेंजेंग्रा लाइग्रि खुलुमबाय लोगोफोर आङो नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों गेवलां बैसागु बा लांदां बैसागु होननाय हाबाफारि बादायलायनाय लांदां बैसागु अपेन फिल्डआव मोसानाय बेनिफ्राय बेनो जादों जाहैबाय बिजिनि बर' समाज बा एन्टायार बिजिनि बर'फोरनि बैसागु फोरबो फालिनाय आरो बेयो रुपाथि मायथाइ नोंथांमोना सिगांनि भिडिअ नुदों दा बेखौ आं नोंथांमोनजों एसे शेयार खालामनि दा जागायसिगोन नै ओरै थाम-थिम जाबाय मानसिफोराबो जमा जाबाय दा बेयाव थाम-थिम फोथाराव थाम-थिम खालामनानै दोनदों जायगाखौ बेलायनो ओरैहाय मोसाग्राफोर बाहागो लाग्राफोर ओरैहाय सफैनानै दंसै बिसोरो रेडि आरो माखासे सफैबाय आरो माखासे सफैबावगोन आरो गोबां नैबे खिनियाव जागोन दा बेखेवथ'वाखै नै बैयाव रिबन रेडि खालामबाय नै रिबनखौहाय दा हानानैहाय बेखेवसिगोन जाहैबाय आरो आलासिनि गेजेरजों मोनसे खोथा नोंथांमोना मिथियो एबा मिथिया लांदां बैसागु एबा गेवलां मोसानाया बिजिनियावनो जागायजेननायनो दा नोंथांमोना सोर सोर मिथियोमोन मिथियामोन कमेन्ट खालाम बेनिफ्राय आरो बेजों लोगोसे देमसि मोसानाय जेनाखि बर'नि देमसि मोसानाय देग्लायथ' देमसि मोसानाय बिराद ओंखारदों एलबाम ओंखारदों नैबे बिजिनिफ्रायनो जागायदों जाहैबाय बे फोथारावनो जागाया नामा सार बे फोथारनिफ्रायनो लांदां बैसागुआ नैबे फोथारनिफ्रायनो जागायदों बिजनि बान्दब ओइस एस स्कुलनि फोथार बेयो अब्लाथ' बेखौ लाखिबाय थानांगोन बेनिफ्रायसो गोसारलांबाय दा दाब दाब जायगाफ्रावबो खालामसै मोजां हाबाफारि लाखिनाय हारिमु लाखिनाय हाबाफारि मेन आलासि मेडाम रमेश्वरी सिनियर रेडिअ आर्टिस्ट मेगाजिन बेखेवगिरि नागेश्वर गयारि सार दै सान्थि सारबाय ओमफ्राय फिथा हास'नानै बेखेवसिगोन मेडाम रमेश्वरी ब्रह्म बिथांखौ मेगाजिन बेखेवनाय हाबाफारि नोगोर बैसागि मुंनि मोनसे टीमा थाम टीम जाबाय नै रेडि मा गामि मोनलाय नोंसिनिया नाम्बार 1 खाबलि बागान से नं खाबलि बागान मा मोसागोन बाजै दानो जोङो गिबियावनो जोङो मोसानाय हाबाफारिखौ जोङो आखायाव लाजेनबाय मा मोसानाय नोंसिना जोङो दिनै जरा मोसानो आखायाव लादों खुनुदिन जोंनि बर' समाजावहाय
बेबारबायदि जोङो बोराय बुरै जरा मोसाफेराखैमोन थ' दिनै जोङो गिबि खेब जोङो मोसाजेननो नागिरदों जायोब्लाबो थिग माने बर'नि कालचारखौ जोङो लाखिनाय हिसाबै जों मोसाबाय आरो ना नाम्बार 1 खाबलि बागाननि हौवा गोदानाबो मोसानायसै आदा दे नै आदैयाबो बैसा बारा जायाखै दा 64 आखा फाखा खादा हाजोबखायो दा जाबाय खाबलि बागाननिफ्राय थामथिम जाबाय खाबलि बागान बे समाव नायग्राफ्राबो बुंजोब्बाय नै लोगोफोर नै गोबां मानसिफोर फैबाय नै बरिया बेफोरसो जसा नोंजों हामा नालाय आदै नोंजों हामा ना आसलसिना नोंजोंखा एक्टरा माइनाव नोगोरनिनो बे माइनाव नोगोर मा जायगामोनलाय जोंनिया बिजनि लाइमोन नोगोरनि मा मोसागोन नोंसिना बैसागो मोसागोन बैसागु मोसानाय बैसागु मोसागोन ओमफ्राय बे गथाया माथो दावा बिबार मा दावानि बिबार बैसागोजों रिलेटिभ बेहा बैसागुजों बेखौ आं दिनैसो नुबाय बे दावा बिबारखौ लानानै बिबार ना फिथाइ दावा फिथाइनो बियो दावा फिथाइजों थिगैनो दं दे लाइमोन नोगोरनि दे हामबायसै दे दावा फिथाइ लानायखौ दिनैसो नुबाय आं बिराद समायो माथो ओमफ्राय बे औवाखौ मा होनोमोनलाय थुनायखौ गाबग्राया खुगाजों दामग्रा जायो गंगोना ओमफ्राय मा बिबार खाथ्रि बिबार जागायनायसै नै दे होहाबदो बाजैमोन आब'मोन गासिबो साख्रि गोनांजोबखा बै दामग्राफ्राबो ओमफ्राय नोंसोरबो आच्छा थिग गासिबो हाउस वाइफ लाइमोन नोगोरनि हाउस वाइफफोर गानखंग्राफ्रा साख्रिआवलाफोर गासिबो र' इसोरखौ दिन्थिहैगोन र' लाइमोन नोगोरनि साख्रिआवला जोबखानो माथो नै खनगिरिफोर माफोर नैबेखौबो दिनैसो नुदों मानो जेंजेंग्रा नै ओमफ्राय बियो लाइग्रि
मोनाबाय नै लोगोफोर मोनाबाय बिराद गिदिरबो जाबाय आरो दा मोनायाव हारिमु मोनाबिलि देंखो मोनाबिलि दंबावो नालाय मा गामि नोंसिनिया सुदेमपुरि लोगोफोर गेवलां मोसानाय मा होनो गेवलां बैसागु बादायलायनायाथ' जागासिनो दङ ओमफ्राय आंथ' मोनाबाय गोबाव थानो हानाय नंला आं ओंखारनायसै आरो बायबो बिजिनि लोगोफोर लोगो मोनदों नैबे जाबाय प्रकाश दा प्रकाश बसुमतारी बेयावनो थायो बेयावनो मावो मोनसे स्कुलाव ओमफ्राय नैबे जाहैबाय प्रभात बे बिसिनोबो मोनखा बेयावनो बिनियावनोखा बिसोर सानैबो माबा माबि फेसबुक सलायो दा नोंसोरनो इउटुबबो दङ इउटुबबो फेसबुकबो दं एनेबो इउटुबबो फेसबुकबो दं आरो जोहोलाव डायरि एने ओमफ्राय नोङो मा मोनला PH क्रिएशन बेबायदि आरो दा थांफिनो ओंखारबाय लोगोफोर थांदिनि ओमफ्राय बेवहाय मोनाबायबो क्लियारबो खेबबाय थानो हानाय नंले दा बेखिनियाव फोजोबबाय